खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। आं दा उजान बाजाराव दङ आरो माने बे उजान बाजार ब्रह्मपुत्र जिङावनो मोनसे न'खराव फैदों आरो न'खराव माने बिसोरहा फिसाजोनि हाबा फिसा दङ माने तुलनि बिया बेहाय आं माने फैदों आरो ओमफ्राय मन्दिराव पाथिनाय जादों ओमफ्राय न'आ खाथियावनो बिनिफ्राय जों दा ओंखाम जाखांबाय आरो ओंखाम जाखांनानै दसे बाहेरथिं फैनानै आं माने लानाय जादों ओमफ्राय सिङाव आं जेबो लालायासै। मन्दिरनि नैबे गेटनिफ्राय ब्रह्मपुत्र दैमाखौ बिराद मोजाङैनो नुहुरखायो आरो बेनिफ्राय जों दा ओंखाम जाखांबाय 3:30 बाजिबाय। बेनिफ्राय दसे फैनानै आं बिदिनो लानाय जाबाय आरो बाबुआबो नै थांलाय फैलाय सिरियाव बाबुआ बिराद मोजां मोनखायो बिदि सिरियाव माने थांलाय फैलाय खालामनो। मन्दिर थानाय जायगाया एसे गोजौ माने आबावनोखा आरो बेखिनि जायगाया आबखा। जों दानिया ओंखारबोबाय हाबा फिसानिफ्राय नैबे फुटपाथावनो ओरैनो दसे थाबायबाय। नैबेहाय माने ना बाजार जायो आरो दिनैथ' रबिबार ओमफ्राय दाथ' ना बाजारा गैला माने जोब्बाय बेलासि जाबाय नालाय साफा सुफा खालामगासिनो फुरा दैमा जिङावनो। दानिया जोङो गिदिंबोफिनबाय आरो बे एखे साइडआवनो गिदिंबोफिनना फैगासिनो। बिनिफ्राय नैबेहायबो माबा मोनसे नायग्राफोर खालामनो नागिरदों नामाथाय JCBजों माने बिदिनो साफा सुफा गुवार खालामगासिनो। आरो ओरैनोबाबोथ' बेखिनि जायगाया बिराद मोजांखाना दैमा सेरावनो नोंथांमोनाबो बुहुदानो मोनथिखागौ फैखांखानाय। बेनिफ्राय जों दा बेहायनो दसे हाबनोसै आरो टाइम पास। जों दानिया बेहाय हाबफैबाय बिराद स्रो स्रो गुसु बार ओमफ्राय बोथोराथ' दिनै बिदिनो एसे अखा हानो नागिरो आरो सान्दुं दुंफिनो। दाथ' दैफोरा एसे बारायबोगासिनो आरो उमानन्दखौबो बिराद मोजाङैनो नुहुरखायोनो स्रां स्रां बिनिफ्राय। मानसिफोरा बिदिनो लामाथिं थांनाय फाजिनो हाबलांना बयबो ओरैनो दसे दसे थायो आरो माने मोजां मोनो बयबो थानो दैमा सेरावथ' आरो बयबो मोजां मोनखायोना बिदिनो स्रो स्रो आरो बोथोराबो मोजांखा। थांनाय बोसोरफोरनिख्रुइ एबार बांसिन साफा सुफा खालामसिनदों। नैबेफोराव माने फुल टाब दोनजोब्बाय आरो थांनाय बोसोर बेफोराव जेबो फुल टाब गैयामोन मानसिफोरा जाय जेरै गोसो जयोमोन आरो नाथाय एबार बिसोर बिदि जनो होलाबायाखै। जायफोर बैहाय माने जानो थांगोन बै रेस्टुरेन्टफोराव बेफोरखौल' बिसोर बिथिंजाय थांनो होदो आरो बै गेजेराव नुहुरनाय गोथां गोथां दैमानि गेजेराव थानायफोरा बेफोरो राननाय आरो दा रानदों नालाय बेहाय हाग्रा रज'दों बिदिनो ग्रिन गोथां मोजां नुहुरदों। नाथाय दाथ' दैया बारायबोगासिनोसो दङना दैज्लां मोनफैबाय बेनिफ्राय बेहाय हाबनाय गेटआ बेनो आरो जोंबो थांसिगोन बारा गोबाव थाला। बिनिफ्राय मानसिफोरा बिदिनो थांलाय फैलाय दिनैथ' रबिबार बयबो माने लामाथिं थांनाय फाजिनो सोरबा हाबना नायो। जोंजों एखेलगे न'खरसे फेमिलि फैफादों। दा जों ज' बिदिनो दङ आरो बेहायनो थांनोसै। जों दानिया उजान बाजारनिफ्राय ओंखारबोनानै दैमा सेर सेर खारगुलि जानानै हजों नुनमाथि ओंखारहैनोसै आरो बेनिफ्राय बेखिनि जायगायाबो बिराद मोजांखा। माने बेखिनि जायगाखौ माने गुवाहाटि बायदि मोनलायाखै आरो नै साइड साइडआव पाहार दङ बिफां बिदिनो गोजौ गाहाय। दिनै एसे बेरायनानै बिराद मोजां मोनखादों आरो मालाबाथ' जों बेरायबाबो मोजां मोनाना पुरा फ्रेस मोनदों दिनै बोथोराबो मोजांखा आरो नै जागायाबो मोजां नालाय। लामा लामा बिदिनो जों फैगासिनो नै दानिया नैबे ससेखिनियाबो बिराद मोजांखा। नैबेफोर हाफोरा गासिबो रिफाइनारिफोरनि गोजा आरो बिसोरो बिदिनो गिदिर गिदिर पस्टार होना दोनखाजोबदों। बिनिफ्राय एसे आगोलाव बिसोरनि क्वार्टारफोर दङ बिराद मोजां जागा आरो बेखिनियाबो। जों दानिया थाङै थाङै नुनमाथि ओंखारहैनोसै। नुनमाथिनि मोनसे मन्दिराव जों हाबबाय आरो बे मन्दिरखौ लामानिफ्रायबो नुहुरो गारिसानिफ्रायबो नुहुरो। बे मन्दिरखौ लामानि लेफ्ट साइडआव दङ आरो एसे गोजौ बिराद साफा मन्दिर। दिनैसो आङो हाबफैनाय जादों आरो बेहाय नाथाय जों बेहाय खुलुमनोनो हाबफैयाखै आरो ओरैनो हाबफैदों। गेटआबो बिराद मोजांखा रामनि मन्दिर बियो सिङावबो बिराद साफाखा। जों ओरैनो माने बाहेरायावनो बेरायनोसै आरो बेनिफ्राय बै गुफुर नुहुरनाय मन्दिराव खुलुमो नाथाय बेहाय जेबो फट' लानो मोना होननानै लिरना दोनखादों। बाहेरायाव लानो मोनो आरो बेफोराव नाथाय बै गुफुर मन्दिराव सिङाव लानो मोना। जों बेहाय 10-15 मिनिटसो थानाय जादों ओमफ्राय बिदिनो मोनाखाबाय आरो अखाबो हादों आरो बिनिफ्राय जों फैफिननायसै दसे बिदिनो थानानै। बिनिफ्राय फैनाय समाव जों बिदिनो अखाबो एसे सिजाबाय नालाय गोजांबोबाय लामायाव बिदिनो पक'रा फाननाय नुनानै माने पक'रा बायनानै साहा लोंबाय। बिनिफ्राय नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होदो। दिनै बेखिनियाव दोनथ'नोसै।